Malam kani ada beri Bathou mung gohoni महिमा जाबाय Bathou mung ni gumur Bathou mung जाथों आफा इसोर बोराइ बाथौ गसाइ खुलुमो नोंखौनो आं सिगांग्रो दहाय गुरुखौ सुंग्रिना सुजुनो लाबाव लायबाय नोंनिनो मुंनि महिमा गोहो हरदो दहाय सिबिसाफोर आरो नै खोनासं खिन्थानि बाथौ मुं महिमा गियाननि बोसोन जायनि जायखौनो मोदाय उसुराबो मोजां मिथिया जेखौनो मिथिब्ला माया बान्दोआ नांना थाया सिबिसाफोर आरो नै खोनासं खिन्थानि होनदों मा होनो बाथौ मुं महिमा गियाननि बोसोन इसोरनि मुंनि गियाननि बोसोन जायखौ मोदाय उसुराबो मोजां मिथिया इसोरनि महिमाफोरखौ आरो जेखौ मिथिब्ला माया बान्दोआ नांनानै थाया बेखौनो खोन्थानो नागिरदों जोंनो आमगुरु समना सोङो हे गेदेमा गुरु नों गाहाय मोनसे गिथार जों मिथिनो लुगैबाय नों बुंदो बाथौ मुंनि महिमा गोहो जायखौ बेखौनो खिन्थालायदो मोजाङै अनना जोंखौ समना आरो मा होनना सोंदों हे गेदेमा गुरु नों गाहाय मोनसे खोथा जों मिथिनो लुगैबाय नों बुंदो बाथौ मुंनि महिमा गोहो जायखौ इसोरनि मुंनि जाय महिमा गोहो बेखौनो जोंनो मोजाङै खोन्थानानै हो होननानै सोंदों मुङा बे बोरै बेसेबां गोहो गुन हालायखो बे मुवाखौ जों बोरै मिथिना मोनलायखो नुवा खोनाया खानाया जेरै माखौबा नागिरो जोंनाबो बेनो जाबाय मिथिनो गोबां दंथारो मुवा बे बोरै बेसेबां गोहो गुन थानायखो बे मुवाखौ जों बोरै मिथिनो मोनलायखो नुवा खोना खानाया जेरै माखौबा नागिरो जोंनाबो बेनो जाबाय मिथिनो गोबां दंथारो जोंबो सोरदों मदद जागासिनो दङ मिथिनो जोंहा गोबां सौग्रिलायबाय थायो समना जेबोला बाथ्राखौ सोंबाव लायबाय आहाम गुरुआबो आरो फिन बुंनो लाबाय बाथौ मुं महिमा गोखौ मोजां बिजिरना सिबिसाफोरनि गोसोखौ सोंनो सानखांना बे आहाम गुरुआ सोंनाय लेखा खोन्थानो लाबाय आरो आहामा बुङो हे फिसाफोर खोनासं बुंनि जायखौनो सोंबाय नोंसोर बाथ्रा मुंमानि सिब्रायनि बुंनाय बोसोन नंखाय जाया धोरोम गुबै मोन्थोर एसेल' नंखाया आमा बुङो हे फिसाफोर खोनासं बुंनि जायखौनो सोंबाय नोंसोर बाथ्रा मुंमानि सिब्रायानो खोन्थालांनाय आंनो जाय बाथ्राखौ आं बुंगोन धोरोमनि गुबै मोन्थोरा एसेल' नङा होनदों बे जोंनि दा मोन्थोर आवरायबाय थादों बे मोन्थोरा एसेल' नङा जोबोद गोहोगोरा बेखायनो मा होनदों मुङानो जैग' खोलिनि धोरोमानो बेनो जाबाय नालाय नामानो इसोरनि मुङानो जाबाय नालाय दा बेनो मोन्थोर दा जोंनि मोन्थोरफोरा बेनो जोंलाय माथो बेलेग मोन्थोर आवरायदों इसोरनि नामानो माथ्र जों दाय दोफोनखौल'सो निमा बिग्रोनानै इसोरनि मोन्थोरखौनो आवरायदों बेखौनो सोरजिगिरिनो फालिगिरिनो खांनायगिरि बानायगिरि नङा होमबा फोजोबगिरि दुखु दाहानिबो निदाननिबोगिरि होनना जों बेखौनो बाख्नाय जों इसोरखौ गाबज्रियो बेनो मोन्थोर आरो बेनिख्रुइ गेदेरसिन मोन्थोरानो इसोरनि मुङानो मोन्थोर
जाय सुबुंनाव बाथौनि मुङा अरायबो थाबाय थागोन जानाय लोंनाय मावनाय दांनाय लामा हान्थिनाय गासै फारियावनो इसोरखौ बावगारनाय नङा बावगारा जानो गोनांबा जों मा खालामनांगोन हुदा जाब खालामनांगोन अयभास खालामनांगोन दा हुदाया माबायदि खालामगोन दा जोंनि हुदाया नैबे बिनि लाइनजोंसो थांग्रोनांगौ जायो नोङो नाम लाबानो जायो नाथाय इसोर सिबियाबा खुलुमाबा बे नामा गोसोआव फैया माया जोंखौ बेंथेना लाबाय थायो आवग्रिना लाबाय थायो बेनिखायनो बे लामाजों थांबाय थायोबा इसोर खुलुमनाय सिबिनाय गाबज्रिनायजों आलारि बाथि फोजोंनायजों साखोन सिखोनै लाखिनायजों थांबाय थायोबा जोंनि फोथायथि गियाना बांगोन आरो फोथायथिया इसोरनि फारसे फोथायनाया बांगोन गासै समावनो मावनाय दांनाय जानाय लोंनाय खिनाय हासुनाय गासै समावनो दुगैनाय इसोरनि नामा बावगारि जालांगोन गोथार जानांगोन जों जेरै माबा मोनसे बाथ्राखौ भाबिबाय थाबा बावगारा इसोर सिबिनायनिल' नङा नाम लानाय नङा गुबुन खामानिनि गोसोआव लाबाय थादों माने बेफोरबायदिहाय इसोरनि बेलायावबो बेखायनो जों बे हुदाखौ खालामनांगौ उन्दैनिफ्रायनो गथ' गथायखौबो बे लामाजों जों लाबोनांगौ मोदाय दावदाया बैखौबो हमनो हाया दा होनाखै होनबा स्कुलाव नोंसोरनि स्कुलाव मोदाय हाबदो नङा होमबा रानि हाबनाय ना नोंखौ खुलाबदो दा नोङो इसोरनि आफा बोराइ बाथौनि नामखौ लायोना लाया लाबाय थायोना लाबाय थाग्रोनांगोन खुलुमो ना खुलुमा खुलुमो फरायसालियावबो नाम लानांगोन दे गासै समावनो लेखा फरायनायनि सिगांबो बिजाब बेखेवनायनि सिगांबो इसोरनि नाम लाग्रोनांगोन बिजाबखौ सिगाङाव दोननानै आनजादाव जनाय सिगांबो आरो फरायसालियाव बे फरायसालि गाखांहैनायनि सिगांबो इसोरनि नाम लानांगोन गासै समावनो इसोरनि नाम लाबाय था आरो आलारि बाथि फोजों खुलुम नों फोजोंनो रोंनाय जायाखैब्लाबो आइ आफामोना खुलुम माबा फोजोंनायखौ नों खुलुमनांगोन आरो बिबाना दे माने मोदाया नोंखौ हमनो हानाय नङा आरो हमनाय नंला दे गिनाङा बुजिदों ना खैजोनखौ हमनाय मोदाया साब्रै जाबाय नोंखौ इयाव खुलाबदो बर्थमान नोंमोन न बेनिफ्राय फुवाखिबोथि गलायनाय गुबुननियाव गदो ओमफ्राय नों माबाखौ खिरखिजों थांनायखौ होननाय दाउजों माबानानै दा बियो इसोरनि नामजों खारो दा इयाव माबानांगौ आरो इसोरनि मोनसे फोरबो जानांगौ आरो इसोरनि आरज गाबनाय धोरोम बिजाब फरायनाय बेलेग अजा बेजा नागिरथिनो गोनां गैया जुदि बेखौ मावोबा दे दा बेयाव फोरबो खुङोब्लानो धोरोम बिजाब फरायबा आरज गाबबानो बेयाव फैफिननाय नङा बेलेग लामा लालायनो गोनां गैया बेजोंनो खारगोन सानसे जोंनिनो बिदानि फिसालाया बै माबा बेलासे स्कुल सुटि जाजोबनायनि उनाव नामा दरजाखौ खाटां खालामदों बिसोरो नायनो फैबा रावबो गैया दरजाया खाटां दाबो थाङाखै बिदिब्ला दा बेखौ बे लामाजों लां गोनो गोथो साननो गोनां गैया बे लामाजों बियो खारगोन आरो बिनि माबा दङ नियम दङ मोदाया माबायदि खारगोन बिनि नियम दङ जोंनि बाथौनि धोरोम बाथौआरि धोरोमनि आसार खान्थिनि गेजेरजोंनो खारगोन आरो जों मावनो हायो आरो बेखौ जेनेबा माबायदिहाय खालामनानै बेखौ होखारनांगौ जों मिन्थिगोन बेयाव जेबो ताबिसबो फबा माबा लहाबो फबा जेबो गैया इसोरनि मुंजोंनो जों बेखौ सब सिबियारियानो गासै रुमावनो हाबगोन बेबायदि धोरोम बिजाब लागोन आलारि फोजोंगोन सबावबो आरज मेथाइ रोजाब खाम सिफुं सेरजा दामनानै सब रुमथिं गिदिंगोन बे मोदाया थानो हानाय नङा फोथायनांगोन मोनसे साननाय जि जायगाखौ गोथारै लाखियो जायगायाव गोथार लाखियो जायगायाव मोदाय दावदाया फैनो हाया आरो रायजोआ खालामलायना आरो बेफोरो मोजां माबा नङा दे बेफोरखौ खेला गेलेनो नाङा सासे गथ' माबा मोनसे जानानै रुंसारि जालांनो गोनांबा
बेसां माबा जानानै दं सान आरो किमान दुखु ना रुमाव बेफोरनि माबाफोराबो बेजोंनो खारो माफ्रा खालामो बेखौ गिनो नाङा राहा दङ राहा लायाबा खिन्थु गिनांगोन ओरैनो राहाखौ लायोबा बेखौ गिनो गोनां दङ होनना लायाबा खनले खामबाय थागोन बावगार होलायबाय आरो खामलायगोन बावगार होलायबाय खामलायगोन बियो दायो स्कुलावसो खामदों नालाय न'खरबो खामनाय जागोन न'खर उनाव खालामगोन फायनो हायाखै इयो न'खराव हाबनो हायाखै जों दि आवरायसो न'खराव माना हाबगोन जागा मोनाबा जागा नायै हाबगोन इयो हाबनो हायाखै जायनि न'खराव फोरबोफोर बाहाय दायावनो दाय बेखायनो बेफोरखौ बोस्रांनानै थोंजों लामाखौ नागिरनांगौ दे आवगायलांगोन ओंखायनो बेनि अनगायै जेबो आरो नामनि अनगायै जानाय लोंनाय मावनाय बावगारा बियो बेबायदि सुबुंनाव गाज्रिया सोमजिहाया गाज्रिया थाया जेब्ला गोरोन्थि मावजाखाया दा सुबुंनाव बाथौनि मुङानो अराय थाबाय थागोन जानाय लोंनाय मावनाय बावगारनाय नङा बियो बेबायदि सुबुंनाव गाज्रियाबो सोमजिहाया गाज्रिया थाया जेब्ला गोरोन्थियाबो मावजानाय नङा आरो जाय बेसादखौ मानसिया सानबाय थायो जानाय लोंनाय जेब्ला बावगारखानायबो नंखाया बेनो थि बिथा थान्दा धोरोम होननानै बुंजायो होनदों गुबुनखौ गोसोआवरा गावनिखौल' थियै सानबाय थागोन बेखायनो जाय जिखौ सानो बेखौनो गोसोआव गोलैबाय थागोन आरो खिन्थु जोंहा दा हुदा बे हाथियारखौसो जों बाहायनांगौ नाथाय जोङो जायनियाव माबा मोनसे कारनाव भुल जायोब्लाबो इसोर सिबिनायाव निमा बिमा बिफाया गथ'खौ जेरै माबा भुल मावबाबो निमा होयो आफा बोराइ बाथौ होयो नाथाय गुबुन मोदाय मोदायजोफोरा बेखौ मोनजागोन सैथोखा बियो होनदों मोनजाया होमबा मोजां जोथोन लाना बिफांखौ गायबाय बिनि फिथाइखौ जों मोनजायो जुदि जों इसोरखौबो गोथों फोथायनानै सिबियोब्ला खुलुमोबा दंथारो बा जों इसोरनि अननायखौ मोननो हागोन इसोरनि अननाय मोनगोन आरो जायखौनो साना मावा जेखौबो बे मिथिया जेखौ बे मावा दाङा फिथाइबो मोनजाया नों इसोरखौ सिबियाबा गाबज्रियाबा इसोरनि अननायखौनो बोरै मोनो बेनिखायनो जों मा दुखुनि समावल'सो इसोरखौ नागिरो सुखुनि समाव जोङो सोर नुदोंलै गोजाना गोसोम बबाव इसोर खालि सोंनाय अफ्रा गोसो बबाव इसोर दङ बिदि आरो फिसाफोर बाथ्राखौ बुजिनो हाबाय दा नोंसोरनि मिथिनो साननाय रोखा मोनदों दा मानसिनि गोसो रिसि बरादाव फैफायो बिदिनो सुबुंनि गासै मावजाखायो बाथ्राखौ बुजि मोनबाय दा होनदों नोंसोरनि मिथिनो साननाय रोखा मोनदों दा मानसिनि गोसो रिसि बरादाव फैफायो भाग्यजों लोगोसे जोंनि गियान आखला फैफायो होननानै बुंदो ओमफ्रायनो बिदिनो गासै सुबुंनि मावनाया मावजाफायो बे आखलखौ लाना फैनानैनो जोंहा मा जायो जोङो बेखौ कर्मखौ मावबाखौ मावफैनाय जायो मोनथाम गुनाव जोंखौ जोनोम जाहोयोना सतगुन रजगुन तमगुन दा बे मोनथामबो जोनोम जानायखायनो सोरबा बिमा बिफा खासिनि गथ'ब्लाबो खानै खाथाम गथ'आ गुबुन गुबुन माबायाव जोनोम जायो सोरबायाबो निरोमबो जानो हागौ सोरबा रागा दुगाया बारा जानो हागौ सोरबा आरो सिंथारै खोलोबनिबो जानो सतगुन रजगुन तमगुन दा बेनिखायनो बेफोरो सिगांनि जोंनि माबा जानायखायनो जोंनि गियान आखला बेफोरबायदि दाजायो आरो बेखौ होननो थांदों बेखायनो जोंखौ मा होनदों मुमाखौ बरादाव लाबोनांगोन खाफालाव साजिना लाबोनांगोन लिरनानै लाबोनांगौ होनदों नङाबा एसे खस्थ' जायो धोन सम्पति न'खराव थाखायाबा जेरै आरजिनो एसे खस्थ' मोनो गथ'आ दा बिदिनो लेखा फरायाबो बाहाय थाखायोबा सिगांनि जोनोमनि मोजां जायो इसोर सिबिनाय बेलायावबो सिगांनि जोनोमनि फोन थायोब्ला दा सिबिनो थब गोसो जयो आरो दिनै जिउ श्रेष्ठ होननाय लोगो लोगो मानसि जन्म मोननानै दिनै इ सुबिदायावनो सुबिदाखौ लानो रोङाखैबा ओइ उनाव बिदिनो आद्रा जानानै आरो फैगौ जोनोमावथ' बांसिनसो माबा जाबावबाय बांसिनसो नोरेगाव गोजोम नांबाय गाज्रि तमगुनाव जोनोम जानांबाय बेखायनो दा मानसि जोनोम मोननायावनो इसोर फुजिनो इसोरनि गियानखौ लानो खोन्थादो आरो बेनिफ्राय जों बयनिख्रुइ देरसिन सम्पतिया जोंहा बिसो दा इसोर सिबिनायासो
नङा होमबा इसोर गियान खालामनाया गियान खालामनायासो बयनिख्रुइ देरसिन सम्पति आरो जाय सम्पतिया जोंनो थैनायावबो थांफाबावलायनाय जों आरो संसार जालांनायाव लाबोखानाय माबेबा जन्मनि लाबोखानाय गुनफोरखौ लानानैनो जि गोसो देहा बोलो थासान्दि जि गोसो बेखौनो मावबायदों नाथाय जों फोसाबनो नाजानांगोन सेस्था आं आमुगाव दंमोनब्लाबो ओंखाम राननानै दंमोनब्लाबो आं दा ओंखाम बोथिसेखौ मोनजानायखौ आं खालामथारनांगोन बेबायदि सुबिदाखौ लानाय बायदि बैखौबो जों तमगुननिफ्राय रजगुनाव थांनो हानांगोन रजगुननिफ्राय सतगुनाव थांनो हानांगोन गोसो सोलायनो सेस्था खालामनांगोन सासे सानैयादि लाथारा खोन रायलायनो हाया रागा जोङो आरो बेफोरनोथ' जाबाय पुरा सिगांनो जेबो दा जायफोरा बेफोरबायदि जाथारदो बिसोर इसोरजों गैया थगायजाबाय आरो गावबा गावनो रागासो जोङो जाय सुबुंनाव गसाया मुवा जायगा लायो जानाय लोंनाय सोलिनाय बियो बावगारा गासै समावनो लागोन आरो बेबायदि सुबुंखौ मोदायाबो हमनो हाया होनदों नाम लाबाय थानाय सुबुंखौ मोदायाबो एंगारगोन बे खुलुमगोनसो नोंखौ आफा इसोर बोराइ बाथौनि सिबियारि फैदो बान्दासो आं इसोरखौ खुलुमनासो हरगोन बायदि बिनि धुलाया आंनियाव नांलांनायबा जागौमोन जायो खिथु खालामो नोंखौ अरनो हाया खुनु जेबो नोंखौ खुलुम धुलाया नांलांनायबा बारहावाया नांलांनायबा जायो मानो फोनमोन बेबायदि सुबुंखौ मोदाया हमनो हाया खैफोदाव गोग्लैया मोदाया जोंनि माबाया नांबा बारहावाया नांबा आरो गाव खुलुमनो मोनबाय दा नाथाय मा होनदों बैखौबो नङा मानसि माने बैखौबो नङा जायफोरा इसोरनि नाम लाबाय थाग्रा मानसि सोरबा थोंजों फाखादो भगत होनना इसोरनि खिथु खालामो लायनो दा बेखौ फोथायनांगोन दा गोबाङा फोथायनाय नङा फोथायैयाबो ओरैनो होनना बुङो देखौन नंगौ नङा प्रभुआसो खोथालांनांगोन जायनि गोसो देहा गथाय माबायाव पापदो बुंना थानाय खोमाखौनो खपा होजोबोनो हाया इसोरनि खोथा होननाय लोगो लोगोनो रागा जोंनाय बिदि जायो होनना बुङो देखौन हाबा बुरजा नालाय नों दिनै बे माबाखौ सैथोखौ सैयाखै नायनाखै हाबियाथ' आखाया पापा बयाखौसो मोजां मोनखायो बिदि बेखायनो दा सिगांनि जोनोमनि फोन गैया होननायनोथ' हाबा बुरजा इसोर सिबिनायखौ नायनो हायाखै माने गावथ' सिबिनाय मानसिखौबो नायनो हायाखै माने बेहा हाबा बुरजा दं बेखौ मिथिगोन इसोरनि मुंजों सुगारनांगोन इसोरनि नाम लानो हायाखै नों दान फोननि हाबा मावग्रोनांगोन पापखौ एसे रेजें खालामना लानानै दिनै खोनासंदाव गाबोन खोनासंदाव लासै हादावनाय जालांगोन आरो